रेल ट्रेको कसाजा खुंसा तमतम माल खुंनो थुताइक्या WDG4 12476 मारिनि सिलिगुरि ट्रेन माल खुं फियाबा रोंस्रोंनाय रक तमतमनि अंकर सलाबमानि बाय किसिसानि बागै कातिखा काइसा कतर पातिमुंनि यागनि पातिमुं क्राक साल सारिग पानि सागरनि चन्द्र हालाम आमचायो क्राक साल सारिगो पानी सागरनि चन्द्र हालाम आमचायो रेल लामा क्रसिं खालामनानै जरावो रेल ट्रेक साकाओ कसामानि रोंनकनि फरायनाय स्रायरकनक तैजा खुंसा तमतम मालखौ फियाबा आबहाय जरानक फायै दंमानि WDG4 12476 मारिनि सिलिगुरि ट्रेन मालखौ ट्रेन फायमानि नुगै तमतम साकानि बाक्लाय अखलायखा तमतम ड्राइभारनो खबै तमतम साकाओ कासाजाक रोंनकनि फरायनाय स्रायरक आबुनि यागुलो रेल ट्रेको कसाजाक अ तमतम मालखौनो क्रिमा सिंसाके थुताइखा WDG4 12476 मारिनि सिलिगुरि ट्रेन मालखौ आबु बायदि जागै थांखा अ तमतम मालखौ फियाबा किसिसानि बागै कातिखा काइसा कतर पातिमुंनि यागनि Agama foto lang. ट्रेन मालखौ फायासनि तमतम मालखौनि रोंसोंनाय र अंखर स्लाबिया हनके क्राक सालो काइसा कतर क्रिमा सिंसा पातिमुंनि मांखलि नुखामो पानि सागर आमचानि लुखर आबोति सानानि ककरै क्या कर रहा है ब्यूरो रिपोर्ट चिनी खरा।